गयनि थाखाजों बे थाइजोबोब्ला हा बलेर' स्करपिय' आरोखि। खुलुमबाय लोगोफोर, बेसेबा गोबावनि उनाव दिनैहाय न'नि बारियाव एसे हाबनो नागिरदों। गोबां खामानि बेस्थ'नि थाखाय न'नि बारियावनो एसेबो हाबनो मोनाखैमोन। गोबां हाग्रा दुनानै दङ। ओरैहाय गयफ्राबो नै गयाबो नोगोद हाग्रा जानानै दङ। दा बेखौ एसे गयाव माननाय हाग्राफोरखौ एसे एवस्रा खालामना होनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थादो। अखा हाबाय थानायाबो, अखाया खमसे खम दाखालिनिफ्रायनो समबार मोनानिफ्रायनो रेगुलार हायै दिनैहाय नै सुक्रबार बेलासियाव एसे सान्दुं होदों। दा एसे बागानफोरखौहाय एवस्रोलाबायनोसै आरो बे हाग्रा गिदिर गय बिफाङाव एसे हाग्रायाबो मानलाबायना होबाय। नै बेफोरबायदि आदुमग्रा बिफाङा जोबोद गाज्रि, दानबाबो गोदान खिलिबाय थायो। एसे दानस'लाबायनांसै। नोगोद दोंसिया हाग्रा जाबायलै नै। बा एवबाबो थाब माबाखायो हाग्रायानो। बेबायदिनो आदुमग्रा बिफां जाजोब्बाय नै बागानाव। ओरैहाय फुराना बिफां नैबे आदुमग्रा बिफां जालाबायबाय। ओरैहायबो गय गायना होजोब्बाय नै राबार सिङाव। एसे देरबाय देग्लाय, देरसिननाय नुदों गयखौ। बोरमाफोर दंब्लाथ' बोरमाया एसे आवलायसिगौमोन। बोरमा लायाखैना जोंना, ओंखायनो गया एसे मोजां दं। बे रबारखौ खालमासि सिजेनाव दालाय दानजोबनांसिगोन, नङाबाथ' बे गया मोजां जानाय नंला। रबाराबो बारजोंनो बायजोब्बाय, बिनि थाखायनो गय गायना होदों जोंना ब्रादार जसेफ नार्जारिया। गय गायजोबना होबाय नै रबार सिङावहाय। बेबायदिनो नै हाग्राया मानफबनानै थायो। बारियाव हाबनो मोनाबाथाय हाग्राफ्रानो एकदम दुजोबखाबाय। बाब माइया बरिया जाबाय माथो। जुम खालामना होनि आं। हाग्रा ओरैहाय हाग्रा नै बिराद मोजां जाबोबाय नै ओरैहाय गया नै साफा देरगासिनो दङ। 2-3 बोसोर जाबाय नामा बे गायनानै। बेथ' थांनाय बोसोरसो गायसनना होबावदों, गोबां सान्दुंजों थैदोंमोन। बे गासैबो गायसनना होनाय गोजा। बै बावहायलाय एसे देरबाय आरो गिदिरनो। बेयाव गासै लबार बागान गोजामोन, लबार दंफां दंजोबोमोन। दंफाङाबो बायनो गेस्रेम, बार एसे हेभि बार फैबानो बायो आरो। मोजांबो हानाय जाखासै, मालायफोरसो हायो। जोबसिगोन बेखौ, दालाय गासिखौबो हानायमानिखौ फेसेंसिगोन। गयाबो नस्थ' जायो नालाय, एसे देरबा एसे खस्थ' जागोन उनावहाय दानोब्ला। ओरैहाय बेबायदिनो बेथ' दानस'ना होनायनि मोनदां नै दस्राजों खिलिनानै आरो इयावबो गोदान गायबाय। फांनै जासिगोन बाहाय, उनाव जावख'ना होनांनायसै। एसे मुलि सारदोंमोनदां, रोमोदों। आसोलाबो दानस्रांना होदों हनै। गेमस्रिनि ड्राइभार नै इयो हनै खोमसि नुदों। सान्दुंआ उल्थाखायनो। गय फुलि एसे दंमोन नै बाहाय, बेबायदिनो खासिया जाबाय नैबे गया। गायस्लायना होफैनायनि मोजां जाबाय नै। सिजोनाव सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन। खासिया जावैनायनि 50 रुपिसल' नांगोन फांसेयाव। निउसिया नङा दे लोगोफोर, खासिया गोजा नैबे।
बेबायदिनो हाग्रा मानखोयो नै गय बिफाङाव दैज्लां बोथोरबाथाय मा होनबावनो दा आदुमग्रा बिफाया आंना गायनाय बेल' जाखाबाय नै सप्तासे सप्तानै बारियाव हाबाबाथाय एफाराब माबा जानांगौना रा हाग्रायाबो मोसौ दंनायमोनबासो बे मोसौ दामब्रि हायै हायै होजागौ बे आदुमग्रा बिफांखौ मोजां जाखादों आसोला बेनो नै गय मालिकआ गोदलायबाय माथो मा बायनो सानदों गयनि थाखाजों बे थाइजोबोब्ला हा बलेर' स्करपिय' आरोखि बलेर'खौ बायखागोन आसोलनि बे बागानानो गाव गायजोबदों देन्जारसो मालिक जासोनियो बोरै खोलाहा थांबावनोसै बै बागान गिदिरनिखौ एवनांगौमोन ओमफ्राय दिनै जानाय नंला बेथ' एसे मुलि सारस्रोखाबाय नै थैखाबाय हाग्राया अरजाला खोलाहा थांनोसै ओरै बारनोसै नामा माथावरिजों जायगायाबो हाखर हुखरलै बाहायनो दै जायो नै ओरै दै लामा दं नै दुब्लिनि माइ गायनायनि बाहायनो निजिरा दंखायो दैया बेथ' गुबुननिसो बियो माइ गायग्रामोन बियो न' खाथिनि आदानि बागान अबाया औ बे दानजोबनांसिगौ नोङो दालाय गासिबो नैबे फांसे गायफैदोंमोन हा मुला थायलायनोसै नै गिदिरखौनो गायफैखादोंमोन खालमासि खुंसिगोन इयो बेनो सिमनाया बे माथावरियानो थाबाय नै दा नै बाहाय रबार दखरसे दं बेखौ बाहायबो आं गय गायफैनाय जादों नै मा एफाराब मोजां मोनो बेलाय रज'नोलाय गायबा थांनाय नङा आसरित बेबायदिनो मानखोयो नै गय बिलाइयाव बोसोरसे जाबाय बियो गायना होनानै नै बाहाय दखरसे दङ मा बेन्दों होनांगौ बेखौ देबावलु बे देबावलु नङा देबावलु गोमो ना मामोनलाय गुफुरबाथ' फैसा मोनोनो गुफुर ना गोमो आयु सप्तासे बागानाव हाबा बिदि देरो हाग्राया गयखौनो बजबना लायोनो आसरितसो एसे गायदों इयाव नै थांजोब्बाय थांनायालाय ओरै एसे दङ दखरसेनो बिगासे जाफ्रामगोन नैबे बोसोरनै जाबाय नै मोजां जाबायमोन बियो ओमफ्राय नैबे आं देग्लाय गायना होदों आरो नैबे औवा सुबाखौ दाननानैहाय गायना होदों आं औवायाबो जोंनिजों दामानो मोना बिनि थाखायनो नैबे औवा सुबासे फिसा दंमोन बे औवाखौ दानब्रुंजोबनानै गय गायना होजोब्बाय आं नैबाहाय ओमफ्राय ओरै नै लबाराबो बोसोरावनो फांथाम फांब्रै बायबाय थायो बारजोंनो ओमफ्राय गायसनबाबो थाङालै लबार बिफाङा मानोथाय थाङो थांनाया ओमफ्राय देरनो रोङा आरोखि देरख'नो रोङा गायसननाय रबार दंफाङा बागान सिङाव सेस बाहाय बेबायदिनो दंमोन बेखौ दानजोबनानै बाहाय गय गायजोबनाय जाबाय नै
सोमलि दंमोन नै सोमलि दंफां दानफायबायलै जों बेखौ खिलिबाय थायो दानफायबाबो ओरै एसे दंबावोसो हाग्राया दसे एवस्रांलाबायनो हाबाय लोगोफोर दा एसे रेस्ट लानोसै बेनोमोन खामानिया एसे नैबेनि हाग्रा एसे एनै बिफाङाव मानलाबायनायखौ बोस्रांलाबायना होबाय ओरैहाय गोदान दङ नैबे गोसोम गोसोमा थांनाय बोसोराव गायदोंमोन दा एसे मोजां जाबाय देग्लाय गायसनबावनांगौ दं थैदों फांब्रै फांबासो आरो बैजोंहाय साहाजों बेथ' बरिया जागासिनो दङ बागाना ओमफ्राय लबार बिफाङासो एसे दानख'नांसिगोन आरो बांद्राय गिदिर देरबाबो दाननो हानाय नंला बेखायनो फेब्रुवारियाव एसे बिफांफोरखौ फेसेंनो हासिगोन आरो बिफां हुबायानो एकदम खायलें खुइलें हायानो नै बाहाय दै जाहैखायो निजिरा दै नैबे गासिबो नै देरजोब्बायमोन माखासे गैला नै लबार बिफाङा हारसिंनो रानो अबेबा थैयो ओमफ्राय बारजोंथ' गोबां बायखाबाय बिनि थाखायनो बाहाय गयल' दोननाय जासिगोन आरो लबार बिफांखौ दोननाय जानाय नंला बेबायदिनो एसे एसे फेसेंनानै लबार बिफांखौ दानफायजोबनोसै आरो गोबांबाथ' दानफायनाय जानाय नङामोन लबार बिफांखौबो एसेल' 100 दाल बायदिल' दंमोन माखासेयाथ' 300 दाल बायदि गायदोंमोन गासैबो बारफोरजों बायबाय माखासे थैबाय माखासे दानख'ना होबाय स' बेनो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ दसे टाइम पास खालामबाय बेलासिनि थेंक इउ वाचिं माय भिडिअ बाय बाय